हेल' गाइस, आं दिनै एसे फंनैसो खोथा बुंनो सान्दों आरोना फंबाइनि सायाव। फंबाइयानो जाहैबाय एक्सट्रा इउटुबार आरोना। बिथांनि चेनेला दा डिलिट जाबाय। दा मानि थाखाय डिलिट जादों, गावनि जेनेबा गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो गाव फोरमायखादों। बेनिफ्राय एसे खोनासंना लाबानो जाबाय, आं होनाय जाबाय नै। गुगोल माने चेनेला डिलिट जाबाय दे। होमबा रिकभार खालामनो हानाय नंला गोबां। दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाया आरोना चेनेल। गुगोल माने चेनेला डिलिट जाबाय दे। होमबा रिकभार खालामनो हानाय नंला गोबां। दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाया आरोना चेनेल। दायो जोङो गावनि खुगानिफ्रायनो खोनाबाय आरोना। दा बिथाङा जोबोद दुखुआव दङ, माने बयबो दुखु मोनगोन आरोना। मानो दुखु मोना जानो, माने एफाग्राम ग्र' जाबाय, साबसक्राइबार बारायबाय, भिउस फैबाय, ओमफ्राय बे समावहाय दा डिलिट जायोबाथ' बयबो दुखु मोनगोन। आंबो दुखु मोनगोन, मानो दुखु मोना जानो। इमान नोङो एसेबां मानि मानसि फैबायमोन, माने एसेबां ग्र' जानायनि उनावहाय बेफोरबायदि जायोबा बयबो दुखु मोनो। निस्सय नों सोरबा सासे इउटुबाराबो बिदि जायोबा गाव बेबो दुखु मोनगोन आरोना। आंबो जेनेबा आंनिया जायोबा आंबो दुखु मोनगोन। बेखायनो माखासे एप्सफोर माखासे बिदिनो माबाफोरखौ बेफोरबायदि इउस खालामलाबायनायावबो एसे गोरोन्थि जायो आरोना इउटुबारफोरनि थाखाय, जाहाथे उननि समाव बेफोरबायदि जाया, बेखौनो हास्थायो आरो आंबो। आंबो एसेबां मानि मिथिया आरोना, सोलोंनांगौ दंबावो। आंथ' एसेबां मानि दाबो पारफेक्ट जानो हाखायाखै होनबाबो आरोना, जाहाथे उनफोरनि समाव बेबायदि जाया, बेखौनो आंबो लुबैबाय आरो। दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन भिडिअआ। आरो दुखु जानाङा फंबाय एसेबां मानि, जोङो नों नेक्स्टआवहाय जुदि गोदान चेनेलजों फैफिनोबा जों बयबो सापर्ट खालामना होफिनगोन। स' दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन। Thank you.